tama nungkha ksabar side actually ke जों तिनि आरो महनपुर एसडिएम थांपुरो जों आरो जों बुबागारानि बेबाखौ थांपुरो ओंखाय बुबागारा पयला हाबै थांगा बिसिङाव ओंखाय आबो हाबै थांमान परे ओंखाय बरंनि बरक दङ 10 दङ ओंखाय बरक आ बिसिङाव दं माने बुबागारा हाबका मात्र न माने बरकनि आमो बुबागारानि एटेक खायना हायमाके थांगा बरक ओंखाय सिन बरक दङ आरो कयगोन ओंखाय बरक जों कयगोन सिन बरक दङ ओंखाय बरक जों थांगा हगाय आमसे बरक से जोङो माने पुलिसनि लाथान सेगिसे उल्टा जोङो से बुसु सिन बरकनो ओंखाय आबोथ' जों नुगै दं उखुलगा आंखौ जे बुजांनाय उखुलगा नुगै दं जों ओंखाय आबो बरक पुलिस लाथा सेगिसे बुजां दं ओंखाय जों बुजां दं मालायबले तफानो सिन बरक ताय साखा कयगोन सिनियारा दं सिन लगे परसना ता बुलायगो बुलाय लाब गरै ता बुलाय खंते बेदल सिंनाय ता बुलाय दिन ककटा मालादि जे बर सानां जेबन साइद हंलाय बर जोंसे बुइस बाय लाथा ना पुलिसनि आ पुलिस बे कुनजि साया पुलिस सिरिंगास दं नासिगै ओंखाय आबरखे जों बुजाल बुस दं सिन लगे दंलाय हंगलखे सिन बर चेरावबो कयगोना बन बुलायखा ओंखाय आबो खितामानि बन सागन बरक जोंनो खितारखा इ चाकारा ओंखाय जों लगे खितारखा बन इ चाका नावो ओंखाय बरक जेबो जोंनो खितारखा ओंखाय सिनियाथ' माने करि बनियास माने दङ ओंखाय अलरेडि बनिया दाराव दङ ताम लाथाराव दङ जों अलरेडि नुगजा ओंखाय आबो बरनि आसाखाव जे इ खितापुरो ओंखाय खितामान परे बरक खिताखा ओंखाय जों माने खितारखा ओंखाय जेहेतु जों अरा हाबका ओंखाय हाबनायखान जों हाबजोबबाय आरो फिर आरो बरक जे प्रिप्लेन तिनि महाराज नम्बर जेसेबां बुनान आमा हाय प्लेन खायजा बरनि ओंखाय अलरेडि आरो कैंडिडेट दं बनि कैंडिडेट दं जों मांनि कैंडिडेट नुजा आरो जों गारि बिसिं हाबजा नुजा ओंखाय जेहेतु बुलायनो हौ थांबाय बरक तामखा बरक अलरेडि बरक नखर थांबाय गारि साव खाय जों फादार गारि नखर थांबाय गारि नखर थांबाय बरक जों आरो शेरबिर फायका 3000 फायका उल्टा जों तिखलाय हरो लामाखौ बन बरक गि लामा दङ आलका बरक बनि ओंखाय आरो फायका जों बुजा सिन बरक बुजाबाय कयजना बाक्सा बरक फाटिका कयजन दङ ओंखाय आमासे बरकनि आबरखौ बनि 10 बरन जेन सिल तुइ साका राउन्ड बखाय बरक आबर राउन्ड खाय बरक सिन यांग कखा बाक्सा सिन गानांतै आ सिन गानांतै थांगा आन गानांतै थांगा बर सागते सिप सागते थांगा ओंखाय आं गारि साका टायर गानासि हुइजां मा दंसु जेबे कखा आबो उखुलक्तै फाय कमन जों साइस मालिया जों हुइजागै आरो गारि दङ बमिया हंगाय जों तिनि देश देरा खामु कखाय गुल्ली कंनाय पुलिस बे कक ना बं पुलिस ले कय गया बरन को बरनि आरो बर से को पुलिस के अलरेडी सिन अंको से बसकां से उखुलक्तै से को गंके जों मा गं खाबले ओंका अलरेडी बर इ चाकाराव खितार जाखमा ओंखाय जों आरो इ चाका थांबा नाइन जन दं इ चाका गिला दं आरो ताबो सुजुरा खरब बुसुक नंनि बदलनि बुजाखा बाहाय सिनि आरो जे आं जे बसकां मा ओंखाय अलरेडी 3 जना बुजा दं बहर फाटि जा ओंखाय पर फादार थाङै तै 2 जना बुजा बहर फाटि जा आफर 5 जन अलरेडी दङ ओंखाय उन बिसिं ताम खा तै आन्दार गन्दा हरनि फारि जों नुगलिया ओंखाय लखे जों जोंनो शेरबिर अलरेडी फादार तिखलायखान जों तै सेमेले आन्दार गन्दा जार जेमन खालायबाय खा आबा हायतासो खरंनि कैंडिडेट नं माने बरंनि सिनि माने बरक जों पार्टीनि बरक जे आरो माने ताबो सिनि वाकिन नगर बासने बरनि जे कैंडिडेट दङ तै दङ मंगल सम दङ बरक ओंका माहायरक जों नुं माने गर बर जों नुखायना बर जों खार थांबायखा माने वालायमा नुखायना बर थांबाय उसुलै एक्चुअली के आम बर आगिना प्रिप्लेन खायजां ना आ बिसिङाव जेबो माने र काय लेखा बर खिता लेखा अ एजिमले बरनि इ दग दारा लाथा माने बरनि इ हादुल इ चाकार माने खितार माने बर आबा हाय जों जेबो नुं माने आबो काम जे पुलिस से उल्टा नीला खाय दं आबो के एक्चुअली के पुलिस बनो से तिखलाय नांगौ जोंनो से तिखलाय उल्टा जों से उल्टा थांसु जेमन जोंनो थांगा आरो रिलायसिदि हिमा के जों से उल्टा रिप्लाय बुलाय जानसे जों सा जागा सिन बरक खारबाय से बाक्सा दुखुमा माय अलरेडी ओंके बाक्सा मोबाइल सेक जागा सिन बरक दङ मासा मोबाइल सेक जाय काबै साइ दं गाबो उलंनाय हिनि जारजों जों खालायका बर मोबाइल मानसि नायबा ताय आबा हायता बं बरा आरो बुसु बांना बंनि बरा आरो जेबो बनि तमाखाय प्राय 40-50 जन दं ओंके सिनले कम सिंगे जों बरक जों आमो ता काहामाखाय थाङो जों आरो बुलायनो हिन थाङा कोन खायनो थाङा ओंके बरा जों आगे बर हाय टारगेट खायगा जों गोबां थांमा खामु ओंके बरले आगेन से प्रिप्लेन खायजा बर खमा अलरेडी 40-50 जन ओंके सिनले बर सिगरि गारि खुनि थां ओंके जों ता काहामाखाय थां ओंके जों आरो वालायनो हिन थाङा नों दल हस्पिटालाव सिनि दल हस्पिटालाव बोलते करा कलाय सामिले जों तो फाइपेका ताबो बरकनि आरो एम्बुलेंस गारि फाइनान्स साजा एसडीएम सोंमानि ओंके एसडीएम सो एम्बुलेंस गारि फाइनान्स ओंके जों आबन जों फाइपेका ओंके ताबो जे खाना मांका अलरेडी आरो ते बाय रतन कोन छ बरक तोन छ ता तामका जों सामिले जों फाइपेका हरनि फारि आमत राउन्ड कायबोसो बरक राउन्ड काय थामले कखा बरक आइ बरक काय थामले नुखां ताइ बरक आं नुगलि आन गारि बिसिं गारि तला हुइजागि तंखा बरक आं साइम नों माने मते कय राउन्ड गुलि कौजा खाति जे आं नुबन मते के जे आं खराबन मते के आरो टोटली 6 राउन्ड गुलि कौजा निनि मकल बाय थां जे खाना माने कय राउन्ड कौजा खा अब बाय थां तो 6 राउन्ड कौजा खा 6 राउन्ड नगो माने के दुइटा राउन्ड के चिनि गानाति के कौजा खाता जोंनो टारगेट खाय कौजा खना तो साइमलिया जों तो चौबिमा तंखा आमतैदा